তেওঁলোকেতো অসমৰ ভালৰ কাৰণেহে এটা আন্দোলন কৰি আছে, ইয়াত কিয় বেয়া কৰি? তেওঁলোকেতো অসমৰ ভালৰ কাৰণেহে এটা আন্দোলন কৰি আছে, ইয়াত কিয় বেয়া কৰি? তেওঁলোকেতো অসমৰ ভালৰ কাৰণেহে এটা আন্দোলন কৰি আছে, ইয়াত কিয় বেয়া কৰি? মই 10 বছৰ হলো চেন্ট্ৰেল জেলৰ গুৱাহাটী চেন্ট্ৰেল জেলত 10 বছৰ থাকিছো। তেওঁলোকেতো অসমৰ ভালৰ কাৰণেহে আন্দোলন কৰি আছে, ইয়াতে কিয় বেয়া কৰিব? बे बाथ्राखौ नोंथांमोना सिगांनि भिडिअ एन्साराव नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ हिमन्त बिश्व शर्मा अर्थात आसामनि चिफ मिनिस्टारा मानो बुंदों नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय जानांगौ बा खोनायाखै जानांगौ। स' जायफोर खोनायाखै गोसो होनानै खोनासं, आं बबे लाइनजों बे बाथ्राखौ बुंलांनो नागिरदों आरो हेमन्त बिश्व शर्माया मा पइन्टआव बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना निश्चय फारि फारि खोनासंलांजोबोबा निश्चय बुजिनानै लानांगोन। लोगोसे जोंहा सेकेन्ड एन्साराव खोनानो मोनदों नोंथांमोना गुवाहाटि सेन्ट्रेल जेराव 10 बोसोर जाबायमोन, दा बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय होननानै फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों। गोबांथार बर' हारिनि माखासे मान सन्मान गोनां जाहा बिथांमोनखौ सन्मान बावहरदों, मान बावहरदों आरो गोजोननाय जासिहरदों। दा नोंथांमोन भिडिअखौ फुल जोबजासिम नाय आरो नोंथांमोना जोबनायनि गेजेरजों सोर मा बुजिनो हागोन निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामो, जाहाथे नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे बे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो मोनफा मोनफा अल थुनानै लाबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ मोनफा मोनफा शेयार खालामना होबानो जाबाय आरो जों बेफोरबायदिनो अखानायबानो बा सोरांबानो जों मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायबाय थानो हायो। दा बेनो जिथुनाखि सिगाङाव हेमन्त बिश्व शर्मा मामाया आसामनि चिफ मिनिस्टार बुंनाय बाथ्राया आलफाफोरजों जोंनि भारतआ एसे सिंजों सिं माने बायदिसिना जागासिनो दं। बायदिसिना माने जोंहा भारतनिफ्रायनो माने आलफाफोरखौ म्यानमार बर्डाराव थानाय आलफाफोरखौ सानसेनि गेजेरावनो 50टा बमजों बा अर्थात ड्रनजों एटेक खालामदों होननानै जोङो ससियेल मिडिया बा खौरां मिथिनि गेजेरजों खोनानो मोन्दों। नटिफिकेसना नैबेनो जिथुनाखि आलफाफ्रा गावसिनि माबानि टुइटनि गेजेरजों हगारनानै होदों। दा बिथांमोना बारंबार बेखौनो क्लियार होगासिनो दं दि जोंखौ भारत सरकारा एटेक खालामदों होननानै बिथांमोना आलफाफ्रा बे बाथ्राखौ फोरमायना होगासिनो दं। दा बेनि गेजेरावनो जोंहा आलफाफोरा बे बाथ्राखौ फोसावबाय थानायनि उनाव जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया जे माखासे खोथा बुंदों, नैबे बाथ्राया जोबोद साननो गोनां बाथ्रा। मानो होनना बुङोब्ला जोंहा हेमन्त बिश्व शर्मा बायदि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारमोनहाबो बा जिखुनु बिटिसिखौ बा बिटिआरखौ दैदेनगिरि बर'नि लिडारफ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंनो हाया? दा बाथ्राया बेनो जाहैबाय, मानो बुंनो हायि बाथ्राया हेमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंदों जे आलफाफ्रा बार बार बे नटिसखौ फोसावबाय थानायनि उनाव भारत सरकारा जोंखौ बा आलफाफोरखौ एटेक खालामदों ओरैजाय म्यानमार बर्डाराव होननानै बुंनाय बे नटिसखौ फोसावनायनि उनाव हेमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंदों जे आङो भारत सरकारजोंबो सावरायबाय, नाथाय भारत सरकारनिफ्राय जेबो क्लियारेसन गैया जे आलफाफोरखौ बेफोरबायदि खालामदों होननाय। नाथाय हेमन्त बिश्व शर्माया बेखौ बुंदों आलफाफ्रा जोंनि आसामनि थाखायसो नांगासिनो दङ, अब्ला जों आलफाफोरखौ मानो बेफोरबायदि खालामनो होननानै बिथाङा गावसिनि रावजों बुंदों, एसामिस रावजों बुंदों। नोंथांमोना मा बुजिनानै मोनदों आं बेखौ बुजिनानै मोनाखै, नाथाय आंनि बुजिनायाव बेबायदि बुंदों। তেওঁলোকেতো অসমৰ ভালৰ কাৰণেহে কাম কৰি আছে, ইয়াতে কিয় বেয়া কাম কৰিব होननानै हेमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंनो हाबाय। अब्ला दिनै जों बुजिनानै मोनै बेयावनो जोंहा आसामनि मामा हेमन्त बिश्व शर्माया आलफाजों सापर्ट दङ। मानोना बिथाङाबो सासे आलफामोन, नङा होमबा? आलफानिफ्रायनो फैनानै बिथाङा बिना सिक्स फायार बिना सालेन्डाराव दिनै आसामनि सासे चिफ मिनिस्टार जानानै दंफैयो। नोंथांमोननि सिगाङाव आं सिगाङावबो बुंखाबाय बे बाथ्राखौ। अब्ला नोंथांमोना बेयावनो बुजिनानै नायदो, जुदि आसामनि चिफ मिनिस्टार सासे हेमन्त बिश्व शर्माया आलफानि जानानै बे बाथ्राखौ बुंनो गियाखैब्ला, गावनि सिदा थां दाथां बे बाथ्राखौ जुदि बुंनो थाखाय गिनाय गैयाब्ला, दिनै बिथाङा आलफानि जानानै बे बाथ्राखौ दाथि हिसाबै बुंदोंब्ला जोंनि बिटिआरनि अर्थात बिटिसिनि सिएम प्रमद बर' सारमोनहा बा सोरबा गबिन्द बसुमतारी सारमोनहा, सोरबा इएम रन्जित बसुमतारी बिथांमोना, सोरबा इउजि ब्रह्ममोनहा मानि खारनाव बे बाथ्राखौ बुंनो गियो जारनाब्ला रन्जन दैमारि सारनि थाखाय? नैबे बाथ्राखौ जों जोबोद साननो गोनां बाथ्रा। एनडिएफबिफोरनि थाखाय, जोबथेसालियाव जोबजानायनि थाखाय, बिर जोहोलाव बिग्रायारि बिथांमोननि थाखाय मानि खारनाव दिनैसिमबो जोंनि बिटिआर सरकारा बेफोरबायदि बुंनानै बा बेफोरबायदिनि थाखाय बै सारमोननि थाखाय खुगा सिनो गियो, नङा होमबा? जों बेयावनो रोखा रोखा मिथियो दिनैनि दिनाव जोंनि बर'फ्रा बर'जों बर' अनलायनाय गैया, बर'जों बर' खौसेथि गैया, बर'फ्रा गावजों गाव माने जुक्ति गैया। नै बिनि खारनाव दिनैनि दिनाव जोंहा माने बिटिआर सरकारफ्राबो दिनै बिटिसिनि सरकारफ्राबो दिनैनि दिनाव एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ अननाय गैया, दिनै बोजबनानै लानो साना। जोंनि साननाया बेल' जे आङो आंनि गादिखौ दस्रानो मानो हगारनो, आङो दस्रानि गादिखौ मानो हगारनो, आङो बैनि गादिखौ बोरै सेना लानो हागोन? नै बिनि सायावसो जोंनि बर'फ्रा गावजों गाव दावराव दावसि बा दाङाबाजि जालायबाय थायो। दा बिनि खारनावनो जोङो हुसियार जादों, सांग्रां जादों। दिनै आसामनि चिफ मिनिस्टार सासे हेमन्त बिश्व शर्माया जुदि आसामनि चिफ मिनिस्टार जानानै आलफानि सायाव गोख्रों रावजों बिथाङा हेफाजाब होनाय बा मदद होनाय बाथ्रा बुंनो हायोब्ला जोंनि बिटिआर सरकारफ्रा मानो बुंनो हाया, नङा होमबा? दा बे बाथ्रानि सायाव आं माबाफोर
बुंनायाव गेना गोरोन्थि जादोंब्ला निश्चय नोंथांमोना अननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो बर' फिसा हिसाबै लोगोसे जोङो नेक्स्ट इन्ट्र' जों नुनो मोन्दों जे 10 बोसोर सेन्ट्रेल जेलाव अर्थात गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थानानै मुखुलि जाबोनायखौ दिनै बिथांमोनहा मुखुलि जाबोदों बे बाथ्राया सैथो दे आंबो मुखुलि जायाखै होनना बुङा बिथांमोनखौ मुखुलि खालामनो थाखाय बा न'खराव बिसि फिसाजों मोखां नायलायहोनो थाखाय आङो रोजा रोजा साबायखर होयो बिटिआर सरकार आसाम सरकारखौ नाथाय बेजों लोगोसे आरो एक्स एनडिबिनि बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरो गोसो गोरबोनिफ्राय दा बेनो बाथ्राया बिथांमोना गुबुन नङा गुबुदों जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राव फैदों न'खरनि बिसि फिसाजों महर मोखां नायलायनानै थोरसि गंसेयाव ओंखाम मोनजालायफैदों दा बाथ्राया जाहैबाय मा बिथोरिया खोथा दङ बे बिथोरिया खोथाया मा मिथिबायना आं दहायसो एसे बावैसो सासे जोंहा बे एनडिबिनिनो बिथाङाबो 7 बोसोरसो जेलाव जोबजानानै दोनबाय बे एनआइए केसावनो बे बिथांजों आङो कन्टेक्टनि गेजेरजों रायलायदोंमोन दा बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि केसा जोबाखै बिथांमोना मासै मास थारिख गाबाय थानांगोन बिथांमोनखौ अलरेडि वार्निं हरनानै दोनखादों जे थारिख गायाब्ला सोफिननाय जागोन वारेन्ट हरनाय जागोन जोबथेसालियाव जोबथेनाय अब्ला बेलाय मा उदां जाखो नङा होमबा मा उदां जाखो दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदिनि थाखाय न'आव लाबोथ'नाया मोजाङानोमोन नाथाय बेराफारसे गाज्रि जादों बेराफारसे गाज्रिया मारै होनबा सोरनिबा न'खरा गैखाथारा बै बिथाङा दिनैनिफ्राय थारिख गानो गोनां जासिगोन जेब्लानि समाव बिथांनाव थारिख फैगोन समाव बिथांनि आखायाव थाखा फैसा गरसेबो थाया जागोन बिथाङा दाहार रिन नांलांसिगोन नैबेफोरबायदि जाहैबाय आरो दाहार रिननि थाखाय बिथाङा मालाबानि समाव थाङालासिनो थासिगोन बेयाव बिथांनि नामाव वारेन्ट फैसिगोन अब्ला बिथांखौ ग्रोब सोफिननाय जासिगोन नैबेफोरबायदि जाबाय दिनै हगारदोंब्लाबो बिथांमोना गोजानाव खामानि दामानि मावहैनो हानाय नङा दिल्ली मुम्बाइ बेंगालरफ्राव थांनानै बिथांमोना गाव गावनि उदै थाइसेनि थाखाय बिसि फिसानि थाखाय न'खरनि थाखाय खामानि मावनानै सोलिनो हानाय नङा आरोखि जा हायो बिथांमोना न'खराव थानानै गामियाव थानानै हाजिरा मुजिरा मावनानै गाव गावनि थारिख फैब्ला सोलिनो गोनां जासिगोन बा मारिनो गोनां जासिगोन आरोखि स' बेनोमोन नोंथांमोना गासिबो फुल भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोसे जोंहा बे सेकेन्ड इन्ट्र'आव होनाय बिथाङाबो 10 बोसोर जेलाव थानानै फैनायनि उनाव एनआइए केसाव फासिदोंमोन नङा होमबा बिथाङाबो दा फैनायनि उनाव बिथाङा गामिनि सानैसो सेंग्राफोरखौ लानानै सोरांस्लाब मोनै बिथाङा गामिफोरखौ नायनो लुगैनाया हामथारलामोन बेनि खारनाव बिथाङा गामिफोरखौ नायथिंबायदों बिथांनि मुङा जाहैबाय बिल आफामोन आफादं नङा होमबा दा नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लागोन सोर मा बुजिदों आरो निश्चय जोबजासेयाव कमेन्ट खालामनो दाबाव Government has no official information of any strike till now. Government of India has not informed us that there was any strike. So whatever we have learned only from the statement of Paresh Barua. We do not have any other additional information. And as I told you that Assam police is neither involved nor aware about all this. So whatever Paresh Barua jikhini koi ase hekinik apuni moi jeneke TV-t shunisu tenekai aru ami jetia contact korisilu Government of India they have also said that they have no information. মই নাভাবো ৰিটালিয়েট কৰিব বুলি কাৰণ তেওঁতো অসমত কি ৰিটালিয়েট কৰিব বমটো পাতি মাৰিলেতো অসমৰে মাটি যাব অসমৰে স্কুল যাব অসমৰে ৰাস্তা হ'ব তেওঁলোকেতো অসমৰ ভালৰ কাৰণেহে আন্দোলন কৰি আছে ইয়াত কিয় বেয়া কৰিব যদি বেলেগ জায়গাত ৰিটালিয়েট কৰে মই নাজানো কিন্তু অসমত ৰিটালিয়েট মানে কি মোক মাৰিছে কাৰণে মোৰ নিজৰ ঘৰখনকে মই ভাঙি দিছো হেতুটো হ'ব নোৱাৰে অসমখনটো মোৰে ঘৰ নহয় তেওঁৰোতো ঘৰ হয় গতিকে নিজৰ ঘৰত নিজে কিয় আক্ৰমণ চলাব मैयासो मोनानि 9टायाव सफैदों न'आव दिनै ओमफ्राय फुंनि 4टा 5टा जाबाय ना फाजा जाबाय ओमफ्राय गामिखौ नायनो लुगैनानै उन्दुआसै आङो दा गामिनि सेंग्राखौ लानानै बेरायनानै नायलागासिनो दं थानो हायिनि उन्दुआसै आं दिनै लामाफोरखौ नायनो लुगैनायानो मानसिफोरनि न'खौ नायनो लुगैनानै आं बेरायबाय आरो उन्दुआसै आं दिनै सेंग्राफोराबो मासोर जोंनि आबौनि नाम बेयो नैबे आं थालिगावनि एकदम गामिखौ नायनो लुगैनानै आं उन्दुआसै दिनै फुङावनो बेरायलाबायबाय आं मर्निं वाक खालामनाय बायदि जाबाय नै बिसोरो गामिनि सेंग्राजोंथ' गासैबो आं रामफलनि ओमफ्राय नैबे लामाया निउ वेस्ट थाङो ओमफ्राय बैयाव फुलबाजारा बै होनो नेसनालियाव बै होनो आं दिनै एकदम थानो हायिनि एकदम आं बेरायथारबाय आरो उन्दुआखिसैनो आङो क'क्राझारनिफ्राय फैनानै आङो डाइरेक्ट रायजोफोरजों रायज्लायनानै हरथौनानै आं दिनै एकदम थानो हायिनि बेरायबाय गामिखौ नायनो लुगैनानै जोंखौ माने गामिखौ एसे देखायदो रायजोफोरनो মোৰ নাম লৈথ ব্ৰহ্ম সংগঠনৰ বীৰ লাফা নাম আছিল মই চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ হয় থালিগড় কিমান বছৰ থাকিলো মই 10 বছৰ হলো চেন্ট্ৰেল জেলৰ গুৱাহাটী চেন্ট্ৰেল জেলত 10 বছৰ থাকিছো আপোনাৰ ওপৰতে এনআইএ আছিল না হয় এনআইএ আছিল এতিয়া আমাৰ আসামৰ চিফ মিনিষ্টাৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাই তাৰমানে তাৰ 80 পাৰত আমি এতিয়া
বেল পাইছো ইয়াৰ কাৰণে হেমন্ত বিশ্ব শৰ্মাক আমি ধন্যবাদ দিব খুজিছো আপোনাৰ চেনেলৰ থ্ৰুৱে আৰু আমাৰ বিশ্বজিৎ দৈমাৰী ছাৰ আছে তাৰো হেল্প আছে আৰু আমাৰ এক্সচেঞ্জ ইউনিট প্ৰগ্ৰাম এইটোকো কাৰণে আমাৰতো জেলৰ পৰা ৰিলিজ হোৱাটো আজি এইটো সাকসেস হৈছে ইয়াৰ কাৰণে আমি এইটোক সবকে এক্সচেঞ্জ হয় মানে ধন্যবাদ দিব খুজিছো আৰু আমাৰ ঘৰৰ মানুহ আৰু আমাৰ ফেমিলি আমাৰ লগ গিলান ইহঁতক তাৰমানে সন্মান দিব লাগে এইটো ওলোৱাৰ কাৰণে আনন্দিত হয় মই খুশি মোৰ ঘৰৰ মানুহ খুশি মোৰ লগৰ চবে খুশি আমি কি আছো আৰু আপোনালোকৰ প্ৰতিষ্ঠাপক চেয়াৰমেন ৰঞ্জন দৈমাৰীক এনেকুৱা হোৱাটো আপোনালোকে বিচাৰে হ'ব লাগে চবৰে ফেমিলি আছে চবৰে ঘৰ আছে হ'লে ভাল চবৰ কাৰণে ভাল বিটি চুক্তিৰ হোৱা হিচাপে এনডিবিৰ লগত বিটি চুক্তি হৈছিল সেই হিচাপে ওলাব লাগে সেইটো কাৰণে আমি ডিমাণ্ড কৰিছো ৰঞ্জন দৈমাৰী ছাৰক ওলাব লাগে যিমানখিনি আছে ওলাব লাগে আজি কিমান জনে ওলাব বুলি আজিতো দুজন থাকি গ'ল কিবা এটা সৰু কামৰ কাৰণে এতিয়া আজি 20 জন হৈছে 20 জন আৰু দুজন থাকি গ'ল 4জন থাকি গ'ল